Chini media friend dagno chini party ni ongoi जों जतन लामसावो ते हामबाय रावो जों सालनै चिनि एमसी कॉन्फ्रेंस ताबनो पाइगो जों प्रोटेक्टेड डिविजन नि रिपोर्ट जों नाखा जतन साइमानो चिनि एमसीसी कॉन्फ्रेंस 6 मास पर खाइजागो जरा नांखाके जों इमारजेंसी बो खालायो तिनि 34 टा डिविजन दङ चिनि आईपीएफटी नि ऑल ओवर त्रिपुरा मैक्सिमम अटेंड खाइखा तीन एमसीसी मेंबर जों रिपोर्ट नाखा ते डिविजन वाइज जों रिपोर्ट नाखा जों रिपोर्ट मामनि परेव जों तिनि जों डिसिजन नाखा जों पार्टी आईपीएफटी बिसखां सालो ताम खाइनाय अ जों डिसिजन नाखा एक नंबर जों डिसिजन नाखा चिनि फाइनाय मार्च 5-6 तारिखो 2022 जोंनि स्टेट कॉन्फ्रेंस जों खालायनाय जों साइमा जोंनि पार्टी आईपीएफटी 2019 जों खाजागमानि 3 बोसोरनि थांखा दिउंखा आबागै जोंनि पार्टीनि गाइडलाइन मथे 3 बोसोर पर जों स्टेट कॉन्फ्रेंस मा खालायो आबागै जों 3 डिसिजन नाखा जों मार्च 5-6 तारिखो जोंनि स्टेट कॉन्फ्रेंस जों खालायनाय ते जों सेकेंडली जों नाखा जों इमिडिएटली जोंनि पार्टी हयते जोंनि एमएलए रक जों डेपुटेशन लिरनाय त्रिपुरानि गवर्नर ते चीफ मिनिस्टर नो जों डेपुटेशन लिरनाय आरो जों गोबां मोनसे डेपुटेशन टामखौ सुयो जों सुलायनायाबो ते जों इमिडिएटली जोंनि स्टेट कॉन्फ्रेंसनि बागै जोंनि पार्टी रक जों डिविजन लेवल जों गुरिनाय जों पत्र खायनाय जोंनि पार्टी तेबो रागना बागै जों डिस्ट्रिक्ट वाइज जों गैदारिं खायनाय लास्ट मोमेन्टखौ जों स्टेट लेवल जों गैदारिं खालायनाय अब जोंनि पार्टी जों स्ट्रं खायनाय बागै जों ताबो अमो एक्टिविटीज जों चलावनाय जों साइमाना जोंनि पार्टी आईपीएफटी ताकफोन कराक टंख जों रिपोर्ट माखा ऑल डिविजन लेवल ताबन कराक टंख जोंनि नेतारक इंटैक्ट टंख कोंगा लरियाखो मासामसु लरेखा किन्तु आमनो जों ता फिलअप खालायनाय ते जों जोंनि एमसीसी जों डिसिजन नाखा जे जोंनि गैप तंमानि जोंनि प्राय 74 दिन दङ सीसी मेंबर आबनो जों फिलअप खालायनाय आं खागागो जोंनि रिपोर्टनि मथे जोंनि गाहाम रेस्पन्स माखा जों थ्रू आउट द स्टेट नि बरक फाइखा रिपोर्ट जों माखा ताकफानो जों साइमानो जोंनि पार्टी आईपीएफटी कराक टंख आगे हाइन था किन्तु आमनो जों ता फिलअप खालायनाय ते जों जोंनि एमसीसी जों डिसिजन नाखा जे जोंनि गैप तंमानि जोंनि प्राय 74 दिन दङ सीसी मेंबर आबनो जों फिलअप खालायनाय आं खागागो जोंनि रिपोर्टनि मथे जोंनि गाहाम रेस्पन्स माखा जों थ्रू आउट द स्टेट नि बरक फाइखा रिपोर्ट जों माखा ताकफानो जों साइमानो जोंनि पार्टी आईपीएफटी कराक टंख आगे हाइन टंख तमांखेबा जों वास्तवनो जों मागसेनाय एडीसी इलेक्शन मनि परेव जोंनि मासाबर जों एमएलए पास थाइली एमडीसी पास थाइली अपने बगै किछि चाचिं बरक जों कर्मी रक हिसाब खाथैखा के दुर्बलंखा आबनो जों हाइन हाय रिवाइव खानाय बगै जों खालाय दङ जों खालायनाय ओवरऑल जों डिस्कशनखा ते गोबां जों ओपिनियन हेज अ डेमोक्रेटिक पार्टी जों जत ग्रासरुट लेवल हयते जों रिपोर्ट नागो बर ग्रीवेंसेस जों खानागो मन ओपिनियन जों शेयर खालायो जोंनि बेसे गोबां जों लाइक माइंडेड अर्गेनाइजेशन दङ ते जों एलाइड अर्गेनाइजेशन जोंनि दङ जोंनि यूथ आईपीएफटी आईडब्ल्यूएफटी आर्टिसा जोंनि फानट्राक बदल ते जोंनि गोबां जोंनि कर्मचारी संगठन ते गोबां एनजीओस बरबो एटेन्ड खायखा जों जतनो सालायखा खाम सालाय जों आरो पाब्लिक हयते जों शेयर खायखा फ्री डिस्कशन खालायलायखा आबनि बागै आं खागाव ताकफानो जोंनि पार्टी आईपीएफटी रां टंख जोंनि भविष्यत तामंनाय जों सालायजागिया अब जों जोंनि बुसकांगो जोंनि स्ट्रेटेजी जों तरिखायनानै आबनि बागै आं खागाव दिनैनि जोंनि 2 दिननि कॉन्फ्रेंस एमसी कॉन्फ्रेंस बेलाय सक्सेसफुल बेलाय मोजांखा ते जों जतन ताबो खा थांजाक जोंनि ग्रासरुट लेवलनि लिडार रक ते सेंट्रल लेवल लिडार रक जोंनि एमएलए रक जतन जों थानसा दङ जों कराक दङ आबागै जों बेलायनो दिनै आंनि कर्मी रकनो आंनि साबुता रकनो दिनै सारादिपर बर फायनो आं पाइप्लाय हामबाय ते मीडिया फ्रेंड रकनो आं जतन पार्टी नेंगै आं निजे नेंगै आं जतन हामबाय पाइप्लाय मारो खुलुमखा
Aja sar bofro no debodo sunu nai ba tamno bagere nai pom haki isu saiding डेपरेसन तो चीनी कम दाबी दङ आगरी दाबी चुंग्रिनाय jati pradal on to चीनी चीनी दाबी तो तिप्रलन दाबी दङ दङ तै चीनी 125 एमेन्डमेन्ट बिल रलाय टीटीसी नि बांग चुंग्रिनाय बे कम इशु तै जों आवरिनाय चीनी मेन टारगेट तो चीनी तिप्रलन दाबी किन्तु इन मीन टाइम चीनी ताबक अलरेडी कैबिनेट पास खाइजाक बिल पास खाइजाक एसेम्बली बिल पास खाइजाक ताबा बिल पेंडिंग दङ दि दिल्लीगो पार्लियामेन्ट पेंडिंग दङ अ बिल नो जों बाखलाय पास खायरनाय आवनो जों चेष्टा खालायनाय sar o talni bising dero nai na je bom hai अ तालिम बिसिरनाय भेरि सुन माने इमिडियेटलि जों रेडाय हामबाय